गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। बाक्सानि मुसलपुराव मोनसे जाथाय जादों। पुलिसनि आखाइनिफ्रायनो सासे सिख्लाया खारखोमादों। डक्टर रबि बर' सरकारि देहा फाहामसालियाव देहानि टेस्ट खालामनो लांनाय समावनो खारखोमायो सासे सिख्लाया। बे सिख्लाखौ देहा फालांगिजों सोमोन्दो दंमोन होननानै हमनाय जादोंमोन। हरनि समाव बुधबार बारायखालि मोनसे लजआव सानै सिख्ला आरो साथाम सेंग्राफोरखौ हमदोंमोन। मैया सानै सिख्लाफोरनि देहानि टेस्टनि थाखाय लांनाय जादोंमोन। बे समावनो खारखुमायो। खारखुमानाय सिख्लानि न'खौ पाठसालानि होनना मिथिनो मोन्दों। बिखौ सासे आइजो हमगार्डनि आखायावनो दोनदोंमोन। दायो बे सिख्लाखौ पुलिसआ नागिरगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। मोनसे बाखनायथाव हाबा। बार अखा अन्थाइजों खहा जानाय 200निबो बांसिन न'खरनो प्लास्टिक राननानै होदों समाज सिबियारि जिसया समफ्रामारिया। चिराङाव बार अखा आरो अन्थाइ गोग्लैनानै गोबां न'खरफोरा खहा जादों। जाहोनाव गोबां सुबुंफोरा अखाजों जुजिनानै थानांनो गोनां जादों। नाथाय सिगां समनिफ्रायनो गोरिबफोरखौ मदद खालामबोग्रा जिसया समफ्रामारिया मदद खालामहैदों। चिरांनि दरब्रै जायगायाव त्रिपाल एबा प्लास्टिक राननानै होदों। सलमारि, बान्दोगुरि, दमगाव, सुबाइजार, बुदियागुरि, सुन्दारि गामिनि खमैबो 200निबो बारा न'खरफोरनो त्रिपाल एबा प्लास्टिक राननानै होयो जिसया सुमफ्रामारिया। चिराङाव सा-8 दाखाथिफोर हमदों। थांनाय मैया सानजौफु समाव चिरांनि बिजनी बावरागुरि गामियाव खेबसेनो सा-8 दाखाथिफोरखौ हमनो हादों चिरां पुलिसआ। चिरांनि बिजनी बावरागुरि गामियाव गंनै गारियाव खेबसेयैनो सा-8 दोलो दाखाथिफोरखौ हमनो हादों। हमजानाय सा-8 दाखाथिफोरानो जाबाय हाबु शेख, आश्रम आली, बाशेर आली, कुतुल आली, आब्दुल माजिद, अनिस्वर आलम, बाबर रहमान आरो राशिउद्दुल आली होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनाय बादिब्ला सा-8 दाखाथिफोरनिफ्राय 15,550 रां, मोन 8 सिम कार्ड, गं 8 मबाइल, लोगोसे हाथियार, गंसे गोबौ थुंग्रि, गंसे गोबौ खुख्रि आरो गंसे गोबौ सिखाबो हमनो हादों। लोगोसेयैनो AS-19D 7473 जायल' गारि आरो AS-19 AC 4245 टाटा मेजिक गारिखौबो चिरां पुलिसआ हमनो हादों। मैदेरनि फालोजों गाग्लोबजानायजों सासे सुबुंनि जिउ खहा जादों। थांनाय 26 एप्रिलाव आसामनि हजाइ जिल्लायाव मैदेरनि गाग्लोबनायजों 45 बोसोर बैसोनि सारेत सामसे मुंनि सासे सुबुंनि जिउ खहा जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनाय बादिब्ला जिउ खहा जानाय सुबुङा गावनि बाइकजों सोनाब कार्बि आंलं जिल्लानिफ्राय बायथालां सुबारचे फारसे थांगासिनो दङमोन। दावबायलांबाय थानाय समावनो सारेत सामसेया मोनायाव मैदेरनि फालोखौ लोगो मोनदोंमोन आरो मैदेरनि फालोखौ नुनानै गिखांदोंमोन। बे समावनो मैदेरनि फालोआ सारेत सामसेखौ गाग्लोबनानै जोखोम खालामदोंमोन। जोखोम जानाय सारेत सामसेखौ ओनसोलनि सुबुंफोरा नुसननानै खाथिनि देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो लानानै थांदोंमोन। नाथाय देहा फाहामसालियाव मोनहैनायाव डक्टरा थैबाय होननानै मिथिहोयो। जिउ खहा जानाय सुबुंखौ कार्बि लांफि हाइड्र' इलेक्ट्रिक प्रजेक्टनि मावफारियामोन होननानै मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्लायाव हाइ पावार लाइट फोजोंनानै गारि सालायनायनि सायाव गोख्रों सिग्रोमदों। क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफाननि बानजायनायाव मैया क'क्राझार आरो कारिगावनि जेडि रडजों साखा खबनै आरो साखा खबब्रै गारिया थांलाय फैलाय हाइ पावार लाइट होनानै गारि सालायग्राफोरखौ गोख्रोङै नायबिजिरदों। आथिखालाव हान्था मेलायाव जाब्रबथाय जानायखौ खम जानायखौ नुनो मोनाखै, गोबां जाब्रबथाय जानायखौ नुनो मोननाय जादों। बेखौ नोजोर होनानै क'क्राझार DTO अफिसार दजेन बसुमतारिया जाब्रबथाय जानायनिफ्राय रैखा जानायनि थाखाय हाइ पावार लाइट होनाय गासै गारिफोरखौ लाखिनानै एवारनेस होनानै हरदों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।